बे समाव आधार कार्डखौ लाना मोनसे गिदिर फोसावथाय रायजोनि गिबि मन्थ्रिया फोसावबाय आधार कार्डखौ लाना मोनसे गिदिर थिरांथा 18 बोसोर एबा बेनिफ्राय गोजौसिन बैसोनि जाय सुबुंनाव दासिम आधार कार्ड गैया बे सुबुंफोरा मोननाय नंलिया आधार कार्ड आसामाव आधार कार्डनि थाखाय लानांगोन रायजोनि बिथोन आधार कार्ड होनो थाखाय जिल्ला कमिशनार लानांगोन सरकारनि बिथोन आरो बे समाव साहा बागाननि एससि आरो एसटि सुबुंफोरनि थाखाय बेखौ लानानैबो माखासे खाबुफोर दं एससि आरो एसटि सुबुंफोरा 18 बोसोरनि गोजौआवबो मोननो हागोन 2027 मायथाइनि मार्च दानसिम आधार कार्ड आरो बे खाबुखौ फैगौ 2027 मायथाइनि मार्च दानसिमल' होदों हादरसा सरकारा केबिनेटआव फोसावबाय रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे गिदिर थिरांथा जुदि नोंथांनि गथ'आ दासिम 17 बोसोर जानानैबो आधार कार्ड गैया अब्ला नोंथाङा थाबैनो बानायदो आधार कार्ड मानोना 18 बोसोर एबा बेनिफ्राय बांसिन बैसो जायोब्ला मोननो हानाय नङा आसामाव आधार कार्डखौ लानानै गिदिर थिरांथा गिबि मन्थ्रिनि आसामाव 18 बोसोरनि गोजौनि सुबुङा मोननो हानाय नङा आधार कार्ड आयेन बेरेखा बांलादेशी सुबुंफोरखौ आधार कार्ड लानायनिफ्राय होबथानो थाखाय केबिनेटआव बे गिदिर थिरांथा गिबि मन्थ्रिनि बे समाव आधार कार्डखौ लानानै मोनसे गिदिर फोसावथाय रायजोनि गिबि मन्थ्रिनि 18 बोसोर एबा बेनिफ्राय गोजौसिन बैसोनि जाय सुबुङा दासिम आधार कार्ड गैया बे सुबुंफोरा मोननाय नंलिया आधार कार्ड एससि आरो एसटि सुबुंफोरा 18 बोसोरनि गोजौआव मोननो हागोन 2027 मायथाइनि मार्च दानसिम आधार कार्ड आरो बे खाबुखौ फैगौ 2027 मायथाइनि मार्च दानसिमल' होदों हादरसा सरकारा